बिटिसि बिसायख'थिनि खुंथायाव थानाय बिटिआरनि गोहोगोरा राजखान्थि हान्जाया फिन खेबसेबाव सासनाव फैफिननो थाखाय जानजि खाफ्रादों। गामि गामि मेल मिटिं खुंनायजों लोगोसे रायजोफोरनि गोसोखौ बोनो थाखाय बायदि हाबाफारि लानायजों लोगोसे बिटिआरनि गासै बुथ कमिटि ब्लक थाखोआव बुथ सन्मिलन हाबाफारिखौ खुंबोगासिनो दं। इउपिपिएलनि ब्लक थाखोनि बुथ सन्मिलनाव रोजा रोजा बुथ कमिटिनि बिबानगिरिफोरा बाहागो लानायजों लोगोसे प्रमद बर'नि सरकारखौ लाबोनो थाखाय जानजि खाफ्रादों। दिनै गरेस्वर ब्लकनि बुथ सन्मिलन सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गरेस्वरनि बेंनाहाटी सत्रनि नब्लाङाव खुंनाय जायो। बे हाबाफारिखौ सामलायो गरेस्वर ब्लक कमिटिनि आफादगिरि देबजित ब्रह्मआ। आलासि महरै बाहागो लायो इउपिपिएलनि नेहाथारि समनाथ नार्जारी, बुथ इनचार्ज ब्रज बर', 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर', आइजो गांखंनि बोसोनगिरि किरण बर', नेहाथारि रमित स्वर्गियारी, तामुलपुर जिल्ला लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि सदानन्द बर', तामुलपुर जिल्ला माइनरिटि सेलनि आफादगिरि आब्दुल अहायत, गरेस्वर म्युनिसिपालिटि बर्डनि मासिगिरि कृष्ण दास स्वर्गियारी, लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि फुंखा दैमारी बिथांमोना बाहागो लायो। गरेस्वर ब्लक इउपिपिएलनि सिङाव थानाय गासै 91 बुथ कमिटिखौ लाना खुंनाय बुथ सन्मिलनाव गासै 3 रोजानि गोबां बुथ सोद्रोमाफोरा बाहागो लायो। दिनै जोङो गरेस्वर ब्लक कमिटिनि गासै 91टा बुथनि जोंनि सोद्रोमाफोरखौ लानानै जोङो बेवहाय मोनसे बुथ सन्मिलननि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया जोंनि मिरुनि बिथोन बादियै जोङो मोनफ्रोमबो ब्लकआव बे बुथ सन्मिलननि हाबाफारिखौ लादों। दिनैसिमाव जोंना 25टा ब्लक कमिटियाव जोङो बे बुथ सन्मिलनखौ लाबाय आरो जेराव जेराव जोङो बुथ सन्मिलन लादों बेवहाय जोङो नुदों जे माने जोंनि मोनफ्रोमबो बुथ सन्मिलनफ्रा साक्सेसफुल जादों। बे लेखायैनो दिनैबो बे गरेस्वर ब्लकनि जे 91टा जोंना बुथ कमिटि दङ बेवहाय खमसे खम 2500निबो बांसिन जोंनि बुथनि सोद्रोमा बिथांमोना बेवहाय बाहागो लादों। दा बे बुथ सन्मिलननि गेजेरजों जोङो जे नुदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि देरहानाया माने रोखानिफ्राय रोखासिन जादों। मानो होनोबा बे बुथ सन्मिलनाव मोनफ्रोमबो हारि माहारिनिफ्राय जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लादों। आगोलाव जोङो नुयोमोन बांसिन जोंनि बर'फोरखौल' बेबायदि जोंनि दोलोनि प्रग्रामफ्राव बाहागो लानायखौ जोङो नुयोमोन। खिन्थु नैबे थांनाय बोसोरनै बोसोरथाम बा देग्लायनि जे बुथ सन्मिलन बेयाव जोङो नुदों जे मोनफ्रोमबो हारि माहारिनिफ्राय जोंनि बे प्रग्रामफोराव पार्टिसिपेट खालामदों। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना आरो पजिटिभ साइन। बेनो फोरमायो जे माने बिटिसि आव जिहेतु सान्थिया फैबाय, प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा जिहेतु मोनफ्रोमबो हारि माहारिनि थाखाय खामानि मावदों बेखौ नोजोर बोनानै दिनै मोनफ्रोमबो हारि माहारिनि मानसिफ्रा इउपिपिएल दोलोखौ एक्सेप्ट खालामनो हमबाय। दायो नोंथाङा बुंदों 25 जितु ब्लकआव बुथ सन्मिलन खुंबाय, बे हिसाबै नोंथांमोना माबोरैहाय रायजो राजानि समागमखौ नुनो मोनदों? मोनबेसे बियाबाव देरहासार जादों? जोङो दिनैसिमाव जिखिनि 25टा बुथ सन्मिलन खालामबाय बे बुथ सन्मिलनाव मोनफ्रोमबो माने सन्मिलनाव जोङो नुदों माने 2500 3000 जायगा जायगा 4000सिम जोंनि बुथ कर्मीफ्रा माने बेवहाय पार्टिसिपेट खालामदों। दा बेजों एखेबारे जोङो रोखा बुंनो हायो जे फैबाय थानाय जे बिसायख'थि 2025आव इउपिपिएल दोलोआ गाव हारसिङैनो जोङो 30टानिबो बारा समस्थियाव जोङो देरहासार जानानै जोङो सरकार दानो हागोन। नैबे समाव जों नुनो मोनो बिजेपि दोलोआबो दायो मोनफ्रोमबो ब्लकआव जितु गोख्रों खालामनो थाखाय मिनिस्टार एमएलए बिथांमोनखौ बिटिसिआव एगारनानै होदों। नंगौ, बिजेपि दोलोआबो बिथांमोनाबो गावसिनि मावनांगौ खामानिखौ मावबाय थादों। बियो बिथांमोननि दोलोनि स्ट्रेटेजि जे बिथांमोना मा प्रग्राम लादों लाया जोङो बारा गुरुत्व जोङो होआखै। जोङो इउपिपिएल दोलोनि साफा साफा गोख्रों मावथि हिसाबै जोंना कनसार्नआ जाहैबाय जे जोंनि दोलोखौ मजबुत खालामनांगौ आरो जोङो गाव हारसिङैनो बोरै जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव बाहागो लानानै जोङो सरकार दानो हागोन जोङो बेखौ लानानैसो जोङो सिन्था खालामदों। दा बेवहाय बिजेपि दोलो बा गुबुन गुबुन दोलोआ मा खामानि मावदों मावा जोंहा बेखौ बुंनांगौ गैया, बा बबे दोलोआ खैथा सिटआव इलेक्सन गेलेगोन बेखौ लानानैबो जोङो एथ'ग्राब कनसार्न नङा।
जोंना कनसार्नआ जाहैबाय जे UPPL हिसाबै जोङो गोख्रों खालामनांगौ, जोंनि मावथिफोरखौ जोङो गोख्रों खालामनांगौ, जोंनि समस्थिफोरखौ देरहासार खालामनांगौनि थाखाय जोंहा खामानि मावनांगौ। दिनै नोंथाङा गरेस्वर समष्टियाव दिनै स्पर्ट्स सनमिलनाव बाहागो लाफैबाय। बेनि आगोलाव MP दिलीप शइकिया बिथाङा बुंदों तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मोनद' बियाबाबो बिथांमोना बिजाथि होगोन आरो देरहासार जागोन होननानै। बेयाव दिनै जिहेतु बाहागो लाबाय नोंथाङा माबोरै? दिनै जेरैबायदि गरेस्वर ब्लकनि बुथ सन्मिलन बेयाव जेरैबायदि जोङो पार्टिसिपेन्टफोरखौ नुदों, जोंनि बुथनि कर्मिफोरखौ थांनाय बारनिफ्राय जोङो गोख्रोंसिम जोङो जाबाय, जोङो बेखौ बुंनांगोन।